Bodoland radab बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबिनि आपडेट दङ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ दिनै UPPL राजखान्थि हान्जानि सुबुं गौमायाव बाहागो लागोन। दिनै 1 एप्रिलाव क'क्राझाराव थानाय ग्रीनफील्डआव खुंजानो गोनां UPPL राजखान्थि हान्जानि गेदेरथार सुबुं गौमायाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ बाहागो लाफैगोन। बिथां मोदीआ UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथिफोरखौ देरहासार खालामनो थाखाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। नैथियाव दङ NLFB आसाम बन्द फोसावदों। बावैसो सान सिगां बर'नि गोदान मोनसे आथेर दिग्रा आफाद जोनोम मोननाय नेशनेल लिबरेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डआ दिनै 1 एप्रिलाव आसाम नाङै बन्द फोसावदों। गांसे फोसावलाइनि गेजेरजों NLFBआ बे बन्दखौ फोसावदों। थामथियाव दङ BPF दोलोनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया बिसायख'थि गेलेनाय नंलिया। BPFनि मोनसे गोख्रों खहा। 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि BPF दोलोनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारिया बिसायख'थि गेलेनाय नंलिया। रंजाखुंगुर बिथाङा UPPL दोलोआव हाबनायनि सम्भावना। मानि जाहोनाव BPFनि बिजाथिया दोलो नागारनानै UPPL दोलोआव हाबनो नागिरदों दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि रंजाखुंगुर बसुमतारिया गुवाहाटीआव BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि खाथियाव थांनानै गावखौनो बिसायख'थि गेलेनाय नंलिया होननानै बुंथि होयो। ब्रैथियाव दङ रन्जित बसुमतारिनि सायाव केस। बिसायख'थिनि फोसावदिंनाय जाबाय थानायनि गेजेरावनो चिरां जिल्लायाव सोमजियो दुंहाव थासारि। BTRनि EM रन्जित बसुमतारिया सासे बारग' NDP सोद्रोमाखौ बुनायखौ लानानै जायो बे दुंहाव थासारिया। BTR फेरेंगा बिथांखौ बारग' NDPआव सनमान खालामनानै आसि दिन्थिदों होननानै नंखाय अजद होनानै गाव आरो बडिगार्डआ बुदों होननानै अजद होयो बारग' NDP सन्जय बरगयारी बिथाङा। बे जाथायनि उनाव BPFनि दैदेनगिरि थामहिनबा 31 नं सिडली बियाबनि BPFनि बिजाथि चन्दन ब्रह्म बिथाङा पुलिस थानायाव BTR फेरेंगानि सायाव केस होयो। बाथियाव दङ बारग' NDPनि कामान्डार बि खौरांआ UPPLआव जयेन जाबाय। 15 बारग' NDPनि गोख्रों मावथिफोरजों लोगोसे कामान्डार बि खौरांआ UPPL दोलोआव जयेन जाबाय। गुबुन फारसेथिं 62 नं बर'मा बिधानसभा बियाबनि जथाय हान्जानि बिजाथि मानगोनां भुपेन बर' बिथाङा सुबनकाटा प्राइमारिनि सुबनकाटा बाजार दुर्गा मन्दिरनि जौसाङाव रायजो राजाफोरनि गोबां अनसायनाय मोननो हादों आरो बे मेलावनो 40 बांसिन BPFनि सापर्टारफोरा UPPL दोलोआव हाबफैयो। दथियाव दङ आधार कार्ड आरो पेन कार्डजों लिंक खालामनायनि जोबथा सान। आधार कार्ड नाम्बार आरो पेन कार्डजों लिंक खालामनाया फैगौ 30 जुनाव जोबथा सान जाहैगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।